नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो? बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। हा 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 6 मास बायदि जाबाय नों हाबा जादों बेजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि? थ' गाइस आं बे भिडिअ क्लिपखौ सिगाङाव होग्रोबाय। फुल भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय भिडिअखौ नायलांबाय थादो। हेल' गाइस, नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' गाइस, जोंनि बर'फोरनि माखासे मानसिफ्रा सानफा एफा माने गाज्रि लामायाव थांगासिनो, गाज्रि लामायाव बाहागो लागासिनो। थ' बेफोरखौ नायना थानो हायैनि जाहोनाव जोंहा एक्स एनडेबि ब्रादारमोनहा गोख्रों आखायाव लादों। माने बेफोरखौ माने गाज्रि लामानिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय माने सानफा एफा माने बेफोरखौ अपारेसन खालामनानै एबा संदांनानै हमनानै दबथायगासिनो। थ' बेनि सायाव रायजो राजाफ्रा हामग्लायनाय बावहरदों बिथांमोननि सायाव। नोंथांमोनहा जुदि बेफोरबायदि हारिनि थाखाय बेफोरबायदि खामानि मावलाङोबा बर' हारिया अराय सम नोंथांमोनजों हेफाजाब होगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै लाग्रोदो। नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो? बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। हा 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 6 मास बायदि जाबाय। नों हाबा जादों बेजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि? जायाखै। हा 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 जायाखै। ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय? आं बेखौ मिथिया, बिनिल' गोसो। नों बेजों हाबा जागोन ना जायामोन? हाबा हाबा लागौमोन। होनदोंमोन। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना, नों बेखौ मिथिगोना मिथिया? हा? नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियाआव हगारोबा माबायदि मोनगोन? ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? आं ड्राग्स जाला, आं सिगांसो जादोंमोन, नागारनानै 3 मान्थ 4 मान्थ बायदि जाबाय जाया। जायाखै। ओमफ्राय गान्जायालाय? गान्जाबो सोबा। जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया? जौ लोङैयाथ' बोसोर जाबाय। जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ? साबेसेसो दङ? बबे एरियानि? नों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ? आं सिनाया, आं बिदि सिनाया जेबो। हा हा? आं सिनाया, आं सिनाया। मिथिया। नोंनि नामा मा नाम? তোর লগত কোনি আছে? বন্ধ কর। তোর লগত কোনি আছে? মই ডাইরেক্ট যাই লৈ আহে, এই হাইটা আছে। হাইটা কোন হাইটা? ওই এই হাইটা। হাইটা? ओरै फै। ओरै जिराय। हायथा जिराय नोंबो। हायथा सोर? जिराय। जिराय। नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ? सार आं लाबोआखै, आं बिनिफ्रायसो लांफैयो। नों जायो? नों प्लिज साबस्क्राइब खालामदो। थ' बिथांमोनहा दायो जागायजेनदोंसो हमनानै ला। आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि खामानियाव लोब्बा दंबा, आखायाव दंब्ला बेफोरनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। नङाबा गाबोन नोंथाङाबो हमजानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव लासिं सिं जानो गोनां जानो हागौ। बिनि थाखायनो नोंथाङा बेफोरबायदि खामानियाव जुदि जरित' दंबा दिनैनिफ्रायनो नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ नागारबा मोजां जागोन। नङाबा ससियेल मिडियानि गेजेराव आरो सरकारनि आलासिबो जानो गोनां जाहैनो हागौ। थ' बिनि थाखायनो नोंथाङा बेफोरबायदि खामानियाव जुदि जरित' दङबा दिनैनिफ्रायनो साबधान जानाया गाहाम। थ' बर'फोरखौ गोबां बुथारबाय माबाय आरो दायो गोदानै मोनसे खैसार खादों जानो हागौ। माने फेग्रा मुवाफोरजों गोदो होनानै बर'फोरखौ माने गादबना दोननो नाजानायबो जानो हागौ गुबुन हारिफ्रा। थ' बेखौ एसे सानै हयै बुजिलायनांगौ। माखासे सुबुंफ्रा बेफोरखौ हमदांनो हायैयाव बिसोरनि फाव फान्दायनायाव गब्र'नानै माने गावखौनो जेबो साननो रोङा। बर' हारिखौ माबोरै गादबना दोननो हागोन बेखौसो गुबुन हारिफ्रा नाजायो नालाय। थ' बेफोरबायदि फेनाय मुवा एबा ड्राग्स गान्जा बेफोरजों माने गोदो होनानै बर' हारिखौ गादबना दोननो नाजादोंबो जानो हागौ। बिनि थाखाय साबधान जानाया गाहाम। बिथांमोन एक्स एनडेबिआनो होन बा NLF-B आफादनियानो होन, बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदों आरो दाबो बेफोरखौ दबथायनो थाखाय गोख्रोङै नाजादों बिथांमोनहा। आरो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों सानफा एफा माने गाज्रि खामानियाव आखाइ गोनां मानसिफोरखौ हमनो हादों। थ' बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव खौरां। थ' बेयो जोंनि हारिनि थाखाय बाख्नायथाव। बिथांमोनहा आरो उनावबो बेफोरबायदि
गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय मानसिफोरखौ हमबाय थागोन। थ' बिथांमोनहा बेफोरबायदि हारिनि थाखाय खामानि मावोब्ला अरायसम बर' हारिया बिथांमोनजों लोगोआव हेफाजाब होगोन बर' हारिया। थ' बेफोरबायदि खैसार खानायनिफ्राय गावखौनो सांग्रांथि लानाया गाहाम। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेनोसै। नोंथांमोनहा हासथेरे मुस्कुरातेरे खिलखिलातेरे थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।